Februari Jibri habang bai gorsija kongro salpara jaka hasteo parajam hai sabram divisoni ropashuri ar develop bai khawja saltha lodu baba aramonjaka MDC Devojit Tripura Amol Krishna Tripura Tairam Tripura akosha belaka hambai tini जों tini luduaw kaisa kongborok de parilai dongo tini basa tini kok tini amani kok जों je ageni simi asaimani simi je kok se sai thaimani okno baskano emon babe जों sasakia bumi bujungka aboni bagai kaisa nutun khlai 44 years जों फालिलाय ककबरक देनो ककबरक जों साइमानो language language तो जों साना एबं जों जे जिनि ककबरक जों रुतुगै कानि काइसा जों जिनि ककबरक ग्रिनख्लाय सुइनानि ग्रिननि जों चाइतुंना नांनाय एबं ककबरक देवां साना मुसुम जों आसाइमानि सिनि ककबरक साइफेनानि बियो अफिशियली बाबे आन्दोलन खालामनानै फरायबो जों दाबो पर्यन्त अस्पताल जों थांनो हाया ओंखाय जों नांगौ जाहाथे जिनि ककबरक अस्पताल तपसिलि हाबदों एबं जिनि ककबरकनो सारा इन्डियानि बरफ हे अबबो त्रिपुरा सानि काइसा लेंगुवेज नि सारा इन्डियानि बरफ सिथों अपने बागै गायनाय लांनाय सुदु ककबरक देनो पालिखाय अमो बासिबि बांगिया कारण जिनि ककबरक आबो पर्यन्त जिनि हावसे जों सेकेन्ड लेंगुवेज हिसाबै मानो एक्चुअली जुदि नायना थांगाय जिनि ककबरक फार्स्ट लेंगुवेज हमना नांगौ दिनियो सियर ककबरक इन्डिजिनियास जारा थांनाय अबरकनि ककबरक जिनि तिप्राहाव जिनि ककबरक प्रायोरिटी रुजा एबा जिनि राज्यको जिनि ककबरक बागै दिनियो एप्लिकेशन रोखां ककबरक बाय एक्सेप्ट खालायजागिया गोबां मासुल नुगो दंगो 44 years उनखा दिनियो ककबरक दे पालिलाय दंगो किन्तु तार सत्तेও दिनियो स्टेट गभर्नमेन्ट थाङै नों जदि काइसा एप्लिकेशन जदि ककबरक रेखाय अ एप्लिकेशन कुन दिन एक्सेप्ट उंजांमानि बुचुं नुगिया आबनि बागै आं साना मुसुङो सुदु ककबरक दे नसिमि पालिखायनिया ककबरक देनि जे मिनिं तंमानि जे ककबरकनि जे कक सामानि अ कक जाते ऑफिशियली लैंग्वेज हिसाबै जिनि अर प्रायोरिटी रोजानांथों जेमन कि जों नुगो दिनि कोड थांकाय दिनि ऑफिस थांकाय जिनि ककबरक बाय साकाय गोबां मा बरक बुजिया अबनबो जों मा नायनाय एबं जों साना मुसुङो ककबरक जे दे अ देनि हयते तिनियो जतबो नुकथुं सारा त्रिपुरा राज्य नुकथुं जे जिनि ककबो ऑफिशियली कक हिसाबै जस्ट नामे मात्र रोमानि अबचाया अब ऑफिशियली लैंग्वेज हिसाबै मांगनाय एबं तिनियो ऑफिस आदालत जे जागा थांपनो अ ककबरकनो जों जाते जिनि कक बाय साकाय तिनियो बरकबो मा बुजिनांनाय अब हाइकेसे जों डेभलप होनाय कारण जों साइमानो लैंग्वेज उनखा जतनि सलाय कटरबो काइसा जातिनो मोनखांनानि एबा कुचुगति सानानि लैंग्वेज से जदि जिनि कमाय थांकाय जिनि हाव जारा त्रिपुरा थांनाय बरंनि अस्तित्वबो कमाय थांनाय होनि जों खाख्लाय आबनि बागै जिनि डिमान्ड उनखा जिनि ककबरक जिनि जे कक दंमानि अ ककनो ऑफिशियली लैंग्वेज हिसाबै अस्तित्व पसिले मा दानाय एबं जों गोबां मासियो जे जिनि ककबरक बाय जाते ऑफिसर थांकाय ऑफिस रगा थांकाय एप्लिकेशन रखाय जाते ग्रेन उंनातै एबं आदालत थांकाय बा ऑफिस रगा थांकाय जिनि ककबरक बाय साकाय जाते ऑफिसर रग बुजिनानि बरंनो बाध्यतामूलक अमाहायके जों खालायना नांगौ अबनि बागै जों तिनियो 44 बोसोर रङै थांका तारपरेबो जों नुगै मानो जे कुनो दिन ऑफिशियली हिसाबै ककबरक लैंग्वेज न एक्सेप्ट खालायजागिया किन्तु नामे मात्र खालाय थांका अबनि बागै जिनि एडीसी गभर्नमेंट हयतेबो जों चाइतोबनाय जे ककबरक कक बायबो एप्लिकेशन रथों ककबरक लैंग्वेज बाय जों एडीसी नि सिमि स्टार्ट खालायनाय ककबरक लैंग्वेज बाय जेकुनो ऑफिस थाङै ककसारि ककबरक बाय तिनियो बेबाग जों ककबरक बायना खालायना हनि जों आग्रह दङ एबं जों नुगै मानखाना नरक रोमान स्क्रिप्ट बाय जोंबो साजाक दङ
जे रोमान स्क्रिप्ट बाय जों ककबरक न तेबो डेभलप खालायनाय हिनि वान सुकजाक दङ तेबो जों दिनियाव जों नुगै मानो अजागावबो गोबां प्रब्लेम खालायो देबनागरि खालायनाय कक साजाक दङ जों साना मुसुङो जे ककबरक लेंगुवेज जतन सले इजी खालाय जों जुदि सुइनानै थांकांकाय जों रोमान स्क्रिप्ट बाय सुइकाय एकदम इजी जतननि बागै अबनि बागै जों नुकजाक जों एडिसिनि होइते जों नुगै मानखाना जत एरियानि बमंरक जों आगे जे बांला लेंगुवेज बाय तंमानि अबनो जों रोमान स्क्रिप्ट बाय खालायै तेबो नायथक खालायनानै जों प्लेनिं खालायजाक दं जों कुनो बांलानि भाषानि बिरुदैया तफनो जिनि जे सुबिदा असुबिदा न जोंनो मारनाय हिनि जों एडिसि गभर्नमेन्ट जों पास खालायजाक दं अबनि बागै आं जत लुकुरमनो साना मुसुङो हायदि जों जिनि ककबरकनो तेबो डेभलप खालायलायनाय तेबो जों कुसु दिसालायनाय कारण जिनि लेंगुवेज जतन सलाय गटर हिनि जों खाख्लायो अबनि बागै जारा ककबरक सानाय तंनाय जतर जों खाबाय खुबाय लानसबो एबं जों बरनो कयना मुसुङो बरक अफिस थांकाय दिनियाव अफिसियेलि लेटार सिकाय ककबरक बाय सुइलायदि जों जाते जतबो जिनि लेंगुवेज जों डेभलप खालायमानाते जतना हामबाय खुलुम